Hello friends, Bodo by Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो मोजां दंगासिनो दङ ग्रेड 3 गोदान साख्रि सेक्रेटारियेट अफिस नि आन्डाराव गोदान साख्रि ओंखारदों आरो अनलाइन एप्लाइ जासिगोन दा मा पस्ट फैदों जों नायगोन आरो लोगोसे दिनै राङारि अनसुंथाइ सोसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि स्किमनि सायाव आरो सीएम ल'ना माब्ला मोनमारगोन बेनि सायाव नोंथांमोननो आपडेट लाना फैदों जाय नोंथांमोना Bodo Job Info official YouTube channel गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जोङो फार्स्टआवनो डिसकास खालामगोन बेनो जाबाय सीएम लननि सायाव दा जोङो सीएम लननि अफिसियेल साइटआव फैग्रोबाय बेनो जाबाय चिफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियान होनना बुंनाय जादोंमोन स्किमनि नामा दा बेयाव फैनाय लोगो लोगो इन्टारभिउ प्रसेसआ जोबजोब्बाय दा नोंथांमोना मिथिखागौ जे दाखालि 5 सेप्तेम्बराव इन्टारभिउआ जोब्बाय आरो बे इन्टारभिउआव जायफ्रानोखि 50% मार्क्स मोनदोंमोन 100नि गेजेराव बिथांमोनखौ सेकेन्ड राउन्डनि थाखाय लेंहरदोंमोन ओके दा बे सेकेन्ड राउन्डआव जायफ्रा लेंहरजादोंमोन ओके हमना ला नैबावहाय दा बिथांमोनखौ फिन खनसेबाव सिलेक्सन खालामबावगोन ओके दा सिलेक्सन खालामनानै जायफ्रानोखि सिलेक्ट जायो डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय नोंथांमोनखौ सिलेक्ट खालामबावनानै गासै अल आसाम 30,000 इउथ्सनो माने 30,000 इउथ्सनो बिथां सीएमआ बुंदों जे फार्स्ट पेज हिसाबै एबा फार्स्ट पेजआव 1 किस्ति हमना ला 1 लाखखौ होग्रोसिगोन आरो बेखौ होगोन 30 सेप्तेम्बराव होननानै बिथांमोना फोसावगासिनो दङ आरो लोगोसे बिथांमोना सासेयाव 1 लाख होगोन होनना बुंदों आरो थालांनाय 70,000 लाइमोनफोरनो माब्ला होगोन बिनि सायाव लासै लासै आपडेट फैयोबा नोंथांमोना मोननो हागोन दा बे सिलेक्सन लिस्टखौ बबेयाव मोनगोन बेबो मोनसे बिग कुइसन आरो बे सिलेक्सन लिस्टआ थागोन अफिस लेभेलाव थागोन जाय इन्टारभिउ लादोंमोन बिथांमोनाव थागोन आरो बेखौ बिथांमोना रिलिज खालामनोबो हागौ दा बावैनो आरो जेब्ला खालामो नोंथांमोना मेसेज मोनगोन हयथ' नोंथांमोना कल थांगोन एबा नोंथांमोना मेरिट लिस्टखौहाय मोननो हागौ थ' बिनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिसआ फैबावगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन नाथाय जायफ्रा दाखालि बावै सेकेन्ड राउन्ड इन्टारभिउ होदोंमोन नोंथांमोनासो मोनसिगोन जुदि होआखैबा नोंथांमोना मोननाय नङा आरो अके थ' बेखौ नोंथांमोननि क्लियार खालामग्रोबाय आरो नेक्स्टआव माबाफोर सोर्सनिफ्राय आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन देन सेकेन्ड आपडेट बेनो जाबाय स्किम अरुणोदय दा बेयाव गोबांथार नोंथांमोना रांखौहाय मोननो नेगासिनो दङ दिनैहाय 10 तारिख अके स' नोंथांमोना 250 राङा दिनै हाबसिगोन जायखिजाया दाननि 10 अक्ट' खालि एबा 10 डेटआव सोयो नालाय बेखायनो दिनै अफिस टाइमावहाय नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोहरनाय जासिगोन बेखायनो चेक खालामना दाबाव आरो गोदान 3.0आ दाबावैनो गोदान एप्लाइ प्रसेस फैसिगोन अफलाइनसो जागोन आरो बे अनलाइन जाया न'आबो अनलाइन जाया गासैबो बियो अफलाइनसो जायो दा नोंथांमोना 2 अक्ट'बर उनावहाय माखासे आपडेटखौ मोनबावगोन लोगोसे मोनसे बाथ्रा 2 अक्ट'बराव जेब्लायबो माखासे गभर्नमेन्ट स्किम लन्च खालामो नालाय गान्धी जयन्ती खालि अब्ला नोंथांमोना गोदान लेटेस्ट आपडेटखौ बे खालिबो मोनसिगोन नाथाय गभर्नमेन्टआ बुंनाय बादिब्ला नोंथांमोना नैबे सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय प्रसेस जायै जानानै चिफ मिनिस्टारा बुंनाय बादिबा स' फेब्रुवारि दानाव नोंथांमोननि एकाउन्टआव राङा गोदान हिसाबै हाबगोन होननानै बुंदों एबा 10 तारिखआव नोंथांमोना मोनगोन आरो दानि गोदान एप्लाइ खालामनायफोरा स' बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि दोननांगोन आरो लोगोसे PMAYG न' एबा जायखौ जों प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण होनना बुंनाय जायो दा बिनि गोदान सार्भेया जागायसिगोन अके आरो बेयाव आधार कार्ड कम्पालसरि नांथारगोन आधार कार्डखौ ट्रेक खालामगोन जे बियो न' मोनखादों ना मोनाखै बेखौ गासैबो नायजोबगोन आरो मोनसे गोदान बेनो जाबाय फेस केम एबा नोंथांमोननि डाइरेक्ट लाइभ फट' खेबनाय जागोन जाय बेनिफिसारिया न'खौ मोनगोन बेनि सायाव डाइरेक्ट पर्टेलाव सोनाय जासिगोन आरो बे दाबावैनो सार्भे जासिगोन जेब्ला जायो नोंथांमोना आपडेटखौ लाबावगोन देन आसामनि गोदान साख्रिजों फैबाय सेक्रेटारियेटनि लेभेलाव गोदान आसाम सेक्रेटारियेटनि आन्डारावहाय ग्रेड 3 साख्रि ओंखारदों आरो बेयाव माबादि सिलेक्सन खालामगोन जों दानिया नायनोसै अफिसियेल नटिसखौ दा बे साख्रियाव सेलेरिया 22,000 निफ्राय 97,000 पर मान्थ आरो ग्रेड पे 9,400 नोंथांमोना मोननो हागोन आरो बे पस्टआ मा होनोबा जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै लोगोसे एप्लाइ प्रसेसखौबो जोङो बेयाव नायनोसै दा बेनो जाबाय पस्टआ स्टेनोग्राफार नोंथांमोना मोनदों ग्रेड 2 हिसाबै आरो 13 सेप्तेम्बराव एप्लाइ जागोन लिंकआ एक्टिभ आरो 3 अक्ट'बराव जोबगोन दा एसटि लाइन नायोबा फार्स्टआव 3 मोनदों अके देन सेकेन्डआव सासे दङ बेनिफ्राय रिजार्भेसन अमेना सासे दङ स' जायफ्रानोखि नोंथांमोना गोसो दङ आइ थिंक नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो साख्रि लादो मानोना स' बिनि स्केल फीआ जोबोर मोजां जायो अके दा जों बेखौ मिन्थिबाय टटेल पस्टखौ नायोबा नोंथांमोना बेयाव स्क्रिनशट खालामना लादो स' बिनि सिलेक्सन प्रसेसआ मारै जागोन जों बेखौबो नायनोसै आरो बिनि क्वालिफिकेसन जाबाय मिनिमाम नोंथांमोना डिग्री पास अके स' डिग्री पास सिम्पलाबो हागोन आरो जुदि नोंथांमोना स्टेन'आव लानाय दङबा डिप्ल'मा लानाय दङबा बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन आरो अके बेयाव अर होनदों डेट मिन्स माने मोनसे नङा मोनसे दंबाबो नोंथांमोना हागोन आरो मिनिमाम 21 इयार्स जागायगोन बैसोआ आरो मेक्सिमाम जोंनि एसटिआव ST, SC, ST, एच दङ 43 इयार्ससिम OBC 41 इयार्ससिम बाव हागोन
तो 197.20 दानांगोन आरो BPLआ 47 बेयाव पेमेन्ट दानांगोन अनलाइन हिसाबै आरो PWDआ नोंथांमोना 47.20 बेयाव दानांगोन अके तो बेखौ जों मोनथिबाय दानिया सिलेबास एबा नोंथांमोननि माखासे मार्क्सखौ नायोबा नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बांसिन मोजां जायो नायनो दा बेनो जायफ्रानोखि एलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो बेखौहाय सिलेक्शन प्रसेसखौ मोनथिखागौ जायफ्रानोखि बे लेभेलाव एप्लाइ खालामो दा बेनो नोंथांमोननि माखासे डिटेल्स तो नोंथांमोना जायफ्रा इन्ट्रेस्टेड मोनबाय एप्लाइ खालामदो आरो जायफ्रानोखि स्किम नेगासिनो दङ स्किमनि राङा दिनै हाबगोन बेनो जाबाय अरुणोदया दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट फैगासिनो दङ नोंथांमोननि माखासे साख्रिनि सायाव